प्रमद बर'आ जोबोद गोरों नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थिउरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बिटिसिआ जोबलांलांबाय दा जों बिटिसिखौ बासायनांगौबा बिटिसिनि जे एकर्डनि जे मोनसे धोरोम बेखौ बासायनांगौबा जों बिजेपि जानानैनो सरकारनि जानानैनो जों बेखौ बासायनांगोन बे हाबाफारियाव आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथि हरबाय आरो लोगोसे स्वाधीनता दिवसनि मुङै बयनिबो जिउआव गोजोननाय फैदों बेखौ आसा खालामबाय आरो दिनै बे मेलखौ दैदेननाय मानगोनां बे मण्डलनि आफादगिरि जोंनि जिल्लानि मानगोनां आफादगिरि बायदेव कबिता बसुमतारी बहायनो दंफैयो जोंनिनो रायजिक बिजेपिनि सोद्रोमा आरो जोंनि क'क्राझार जिल्लानि बारग' आफादगिरि बिभुति बरगयारी लोगोसे बहाय दंफैयो जोंनिनो सबायझार MCLA बिटिसिनि मानगोनां प्रभात बसुमतारी आरो जोंनि बारग' MLA बरेन्द्र मुसाहारिया एक मिनिटाव सफैसिगोन आरो लोगोसे जोंनि राजीव ब्रह्म MCLA बिथाङा सफैगासिनो दङ आरो बेवहाय जोंनि बिजेपिनिनो रायजिक सोद्रोमाफोर आरो जिल्लानि गासिबो बिखय बबिया हल बिबानगिरिफोर गासिबो खार्यकर्ताफोर बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोर आरो बेवहाय दिनैहाय बिजेपिखौ मोजां मोननानै बिजेपिआव हाबनो होननानै फैनाय बयबो आंनि मावथि लोगोफोर गोदोनि फुराना मावथि लोगोफोर BFFनि होन बा गोदो एबसुनियानो होन गासिबो जों आन्दलनकारि बयखौबो आं बरायनानै लाबाय दिनैहाय जों बेवहाय मानो ज' जादों बेखौ मिथिखाबाय जे मानगोनां मनरन्जन ब्रह्मनि नाजानायाव आरो जोंनि मण्डलनि आफादगिरि राजेन बसुमतारी दैदेननायाव बे रोखोम जों हाबाफारिखौ लानो हादों जों आसा खालामदों दिनै प्रग्रामनि गेजेरजों दतमा मण्डला मोनसे स्ट्रं मोनसे बिजेपि मोनसे आफाद जासिगोन मानोना आगोल समफ्राव जों नुनो मोन्दोंमोन दतमा मण्डलाव गोबां लोरबांथि नुदोंमोन खामानि मावनो हायै बायदि नुदोंमोन दिनै नुबाय जों बेवहाय जोंनि गोदोनि फुराना गासैबो मावथिफोर बाय बर'ल' नङा राजबंसिफोरबो दं माइन'रिटि मानसिफोर दं बयबो जों बेवहाय ज' जादों ओंखायनो आं नोंखौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोनखौ बरायना लादों दा दिनैहाय जों मानो आसामाव भारतआव जोंहा एलायन्स पार्टी सरकार बिटिसिआबो एलायन्स पार्टी सरकार नाथाय जों दिनै मानो बेवहाय बिजेपि आलदा इउपिपिएलनिफ्राय आलदा जों भट गेलेनो बायद' जादों मानो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया डिक्लेयार होनो बायद' जादों फैगोन बिटिसिआव जोंखौ आलदायै गेलेगोन मानो बुंनो बायद' जादों बेखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों जे नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिजेपिनि मददजों दिनैहाय जोंहा इउपिपिएलनि 17 जन बिजेपिनि 17 जन गासै 29 जन सोद्रोमा लानानै सरकार दङ दा 29 जननि गेजेराव जोंना 17 जन बिसोर 17 जन दा बेखौ लानानै सरकार दादों नाथाय दिनै जों नुनो मोनदों जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौबो समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिपिएल बेखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानाय केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेल बिथां जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थिउरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थिउरिखौ जों प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निश्चय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै नंखायनो दिनैहाय जोंनि गासिबो जोंनि मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि गासै खार्यकर्ता आरो जोंनि गासिबो MCLA EM फोरनि खावलायनायाव आरो प्रेक्टिकेलि जोंनि
पार्टिया एथ' स्ट्रं बे स्ट्रं जासेयावबो MLA इलेक्शन जा MP इलेक्शन जा इलेक्शन जाखांनायनि उनाव जोंखौ बुङो BJP आ भट होआखै बहा BJP नि वार्कार दं बिदि बुङो बिसिनि लिडारफ्रा ओंखायनो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि गोसोआव नांदों आघात मोनदों जाय BJP नि हांजोंनो BJP नि अक्सिजेनजों दिनै UPPL सरकार BTC जानानै दं प्रमद बर सरकार गसंनानै दं बेखौ दिनै बावनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों BJP आ एबार आलदा बे BTC इलेक्शन गेलेगोन बहाय खुनु गोनांथि जानांगौनि खोथाया गोनो गोथो जानांगौनि खोथाया जों जौगाखांनांगोन खामानि मावनांगोन आरो जोंहा बाय एलायन्स जायोब्लाबो जों स्ट्रं एलायन्स जानांगोन दुर्बल एलायन्स जानांगोन जों स्ट्रं पार्टि हिसाबै जों दिनै स्ट्रं दिनै प्रत्येक समस्यानो प्रत्येक मन्थ्राव BJP आ गोबां स्ट्रं दा स्ट्रंआव जों दिनै मानो मालायनि आथिं हमबाय थानो जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो ओंखारदों जोंहा दिनै गोबां मावनांगौ दं गोबां मावनांगौ दं जाथि हिसाबैनो हारि हिसाबैनो गोबां मावनांगौ दं दिनैहाय बे जायगायावनो जों थांनानै थानांगोन बे जायगायावनो जों जौगाखांनांगोन दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै मावै जोंनि पार्टिफोरखौ डिसरेगार्ड खालामदों दिनैहाय जोंनि EMफोरनो BJP नि EM MCLAफोरनो स्किम होआ जेबो होआ हयदास गावसिनि UPPL जेसेबां प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खामानि मावदों गावसिनि UPPL MCLAफोरनो खामानि मावदों स्किम हरदों नाथाय जोङो बिब्लाबो सबसाय गैया दिनैसिम जोंखौ नाफात्ता खालामदों होमब्ला जों पार्टियाबो थांगोन पार्टियाबो थांनांगोन दा जोंनि पार्टिनि बोलोजोंनो बे सरकार दं बेवहाय जोङो नेवसिदों नासयदों दा बिदि जों बिसोर नासयजानो जोंनाबो गोरा स्ट्रं दा नंखाय जोङो दिनै प्रधान मन्त्रि बा जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया सिन्था खालामदों जोङो BPFखौबो नायबोबाय UPPLखौबो नायबोबाय जोङो एबार आलदायै इलेक्शन गेलेगोन इलेक्शननि उनाव मा जायो उननि खोथा दासिम खिन्थु इलेक्शनखौ जों आलदा गेलेगोन ओंखायनो दिनै जायगा जायगा हाबनानै जोंहा बिदि जयनिं बायदिसिना प्रग्राम खालामबाय थादों गोबां बाथ्राफोर बुंनांगौ दं रायजोफोर बोथोरा जोबोद गरम नोंथांमोना गोबां सम जिरायबाय आं बारा बुंनो लुबैयाखै आं आसा खालामदों जोङो दिनैहाय नुदों जोंनि BTC नि जे भटिं स्ट्रेंथ भट स्ट्रेंथ जोंहा संबिधान हिसाबै रिजार्भेशन सिना बेसेबां जायो 35% 100 भागाव 35% जोंनि ST भट बेनिफ्राय 65% दिनै नन BTC नन ST होमब्ला जों नुबाय जोंनि ST भटआ बर' राभा गार' 35% बे 35% एसाव BJP UPPL थाबाय BPF थाबाय BJP थाबाय मोनथाम बाहागोआव रानगोन होमबा जों बेसेबां गोलैगोन जों माजों देरहानो खिन्थु दिनै नुबाय नन ट्राइबेल मानसिफ्रा गासिबो UPPLनो भट होआ BJP आ लोगो जायोब्ला बिसोरनो भट होआ BJP आ आलादा जानांगौ होनना बिसोर बुंदों मानोना दिनै 65% नन ट्राइबेल जोंहा खमसे खम 50% आ नन ट्राइबेल भटआ BJP आव दंखायो ओंखायनो दिनैहाय जोंहा 40टानि गेजेराव 30टाया नन ट्राइबेल देरहाबाय खुनु खोथा गैया आरो बे 30टाया ST सिट बे ST सिटआव देरहानांगौब्ला जों बर' राभा गार' जों ओंखारबोनांगोन ज' जानांगोन आरो जोंनि फैगोन जे BTC नि जे अबस्था बे अबस्थाखौ नायबा जोबोद दुखुनांथाव BTC आ जोबलांलांबाय दा जों BTC खौ बासायनांगौबा BTC नि जे एकर्डनि जे मोनसे धोरोम बेखौ बासायनांगौबा जों BJP जानानैनो सरकारनि जानानैनो जों बेखौ बासायनांगोन सोरनोबा हगारनानै लाब गैला रावबो हगारनो हाग्रामा 17 बोसोर सालायबाय मावबाय जथेस्थ मावबाय दिनै प्रमद बरआ फैबाय बोसोरब्रैयाव एथ' बदनाम जाबाय मा उफाय जोङो बदनामनि बाहागि लानानै जों BJP नंखायनो दिनै बे बाहागि दारि जों जाला जों इलेक्शन गेलेगोन आलदायैनो जों देरहागोन सरकार दागोन आरो सरकार दानाया निर्घातखा नंखायनो बयखौ खावलायबाय दिनै नोंथांमोना जयेन जाफैदों नोंथांमोनखौ हामबाय होदों धन्यबाद होदों जों जयेन खालामबावनांगोन दा नोंथांमोना हाबगोन दिनैनिफ्राय नोंथाङा BJP नि सोद्रोमानि न'खरनि साफा साफा सोद्रोमा जागोन जों जयैनो गोदान गोजाम खोथा गैया जों पार्टिनि थाखाय मावगोन जों इयुननि थाखाय मावगोन BTC नि थाखाय मावगोन जों जाथिफोरनि थाखाय मावगोन
बयबो जाहाथे बर' गार' राभा राजबंसि आदिबासि